खुलुमबाय लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय। आं दा बङाइयाव थांनो नागिरदों ड्रेस लायनो लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायलांदो। लोगोफोर 15 आगस्टनि बेरायहैनो ड्रेस लायनो नागिरदों बङाइयाव। लोमजानानै ब्लगखौनो होनो मोनाखै आरो दिनैसो एसे मोजां मोनदों देहाखौ। नोंसोरबो अबाव थाङो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे। आगैमोन, आब'मोन, आदामोन खोन्थाहरबानो जाबाय। ओंखायनो सिट बेल्ट गाननांगौ। ओरैबायदि दिनै खराथार आरो सिकिं दङ, नङाबा सिट बेल्ट गानाबा 500 थाखा होनांगोन। 500 थाखाखौ ओरैनो होनाय नङा। फैबा लोगोफोर बिसालाव फैद'। गस्ला मोजाङानो गैया, गोजौआवसो फैबाय आङो। गस्ला मोजाङानो लोगोफोर लिफआव गाखोनोसै। गस्ला मोजां मोनासै गोजौआवबो। गिलायलाङो आङो। लाखांबाय, मेला लाबाय आरो माबा माबि गस्ला, माबा जाग्रा लोंग्रा लाबाय। ओमफ्राय दा दिनै देवबार ना, काजलगाव एसे खरसा लांफानोसै आरो एसे नायलांबानो जाबाय। काजलगाव मोनफैबाय, दा खरसा लायहैनोसै। लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।